Honey traps नोंथाङा माब्लाबा बे सोदोबखौ खोनाफेरबाय नामा? Honey traps नि सोमोन्दै नोंथाङा मिथियो नामा? जुदि नोंथाङा honey traps नि सोमोन्दै जेबो गियान गैया अब्ला सांग्रां जा, नङाब्ला सोरनिबा honey traps आव गोग्लैनानै लाथिख' जानो हागौ नोंथाङाबो। नंगौ, honey traps आ हौवाफोरनि थाखाय गेदेर जेंना जानो हागौ, जाय गोदै रावजों सोरखौबा जेयाव फोनांनानै रां रुफानि अनगायैबो गेदेर जेंनायाव खोख्लैनो हायो। बेनिखायनो हौवाफोरा honey traps निफ्राय सांग्रां जानाया जोबोद गोनां। बे खेबाव honey traps जों सोमोन्दो थानाय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। ससियेल मिडियाजों लोगो जानायनि उनाव जुदि सोरबा आइजो एबा हिन्जावसाया नोंथांखौ लोगो हमनो लिंहरो अब्ला सांग्रां जा। बे खेबाव honey traps नि सोलोजों हौवाफोरखौ लोगो हमनो लिंहरनानै किडनेप खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। नंगौ, सासे आइजोआ 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ लोगो हमनो लिंहरनायनि उनाव हमनानै लाखिदोंमोन। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनानै दोननानै नखरनि सुबुंफोरनाव 3 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो नखरनि सुबुंफोरा हमनानै दोनजानाय सुबुंखौ हगारनायनि मुङाव 1 लाख रां हरदोंमोन आइजोनो। बे सोमोनांथाव जाथाया जादोंमोन उत्तर प्रदेशनि ललितपुराव। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफोरा बे जाथायनि सोमोन्दै पुलिसनो फोरमायदोंमोन। बेनि उनाव पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे आइजोजों लोगोसे 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो होननानै सुलुङा फोरमायदों। बे समाव पुलिसआ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों।